जोंहा फैगौ 9 तारिखनिफ्राय 9 अक्ट'बरनिफ्राय गासै मोन10 सिक्सोदेल डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरखौ लानानै मोनसे खेला जों ट्रफि होनाय जादों आरो बे खेलाया मोनब्रै जायगायाव जागोन डिमाकुसि मुसलपुर बिजनी आरो क'क्राझार बे दाब्रै जायगानि गेलेग्रा फोथाराव जागोन बिनिनो बेखेवजेननाया डिमाकुसियाव जागोन आरो बेखेवजेननायनि अनगायैबो डिमाकुसि गेलेग्रा फोथाराव जोंहा गासै मोन10 खेल जाबावगोन मोनबा लीग आरो मोनसे सेमिफाइनाल गासै जोंहा बेयाव मोन7 खेल जागोन दा बे खेलाफोरखौ सालायनो थाखाय जिहेतु जों प्लानिं खालामनो गोनां जायो सावरायलायनो गोनां जायो डिसकासन खालामनो गोनां जायो बेनिखायनो बे गासैबो खामानिखौ मावफुंनो थाखाय जों दिनै डिमाकुसि दुलाराय बर' फरायसा आफाद आनसलिक कमिटिनि अफिसनि मोखाङाव बे खेला परिचालना खालामनो थाखाय मोनसे अफिस लानाय जाबाय बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय जों आसा खालामदों बे खेलानि गेजेरजों जों बेखौ मोनजि जि डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिसोरनि गेजेराव मोनसे राजनैतिक बेनिफ्राय ससिय' इक'नमिक आरो कालचारेल मोनसे एक्सचेन्ज जालायनाय मोनसे सोमोन्दो लाखिनाय जागोन जोंहा आसामाव मोनथाम डिस्ट्रिक्ट काउन्सिल दङ सिक्सोदेल डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिटिआर बेनिफ्राय कार्बि आंलं आरो डिमा हासाव बेनिफ्राय मेघालयआवबो मोनथाम दं गार' हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल ओमफ्राय जयन्तिया हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेनिफ्राय मिज'रामाव मोनथाम दं लाइ डिस्ट्रिक्ट काउन्सिल मारा डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो चाकमा डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो त्रिपुरा मोनसे दं त्रिपुरा ट्राइबेल डेभेलपमेन्ट अट'नमास काउन्सिल बे गासै मोनजि डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरनि गेजेराव बादायलायनाय जागोन बिनि भितराव अबयसे जों दा जयन्तिया हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो मारा डिस्ट्रिक्ट हिल्स काउन्सिल बे मोननै काउन्सिलनिफ्राय दासिमहालागै क्लियार जगाजग मोनाखै फैगोन फैया दासिमबो खाथायाखै खिन्थु जों आसा खालामदों बिथांमोना फैगोन जों आसा खालामदों बेबायदि खेलाखौ जोंनि बेयाव अनुस्ठान खालामनायजों लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे मोजां खेला नुगोन आरो लोगोसे जोंनि जायफोर खेलुवै गेलेग्राफोर सेंग्रा सिख्ला बिथांमोना अन्तत बे खेलाफोरखौ नायनानै गेलेनायनि मोनसे थुलुंगा मोनगोन गेलेनायनि कौशलफोरखौ टेकनिकफोरखौ सोलोंनो हागोन आरो गाव गावखौनो मोनसे साफा प्रफेसनेल फुटबलार हिसाबै गायसननो हागोन बेखौ आसा खालामदों बेवहाय जों टिकेट लानाय जानाय ना फ्रि गेलेनायनि सुबिदा होगोन मात्र जिरायनाय स्टेटास जोंनि समाजाव जिखिनि पजिसन बे पजिसन लानानै जों नायनायनि बेब'स्था खालामगोन जों आसा खालामदों रायजोफोरा बे खेलखौ नायनानै रंजानायजों लोगोसे जोंखौ बिटिआर सरकारखौ बे खेलनायखौ मोजां परिचालना हेफाजाब दासिमहालागै जों बे फिक्स खालामथ'वाखै खिन्थु इतिमध्य जों प्रग्रामखौ खालामनाय जाबाय मात्र सोरखौ चिफ गेस्ट हिसाबै मानो जों बेखौ जोबथा बादायलायनाया क'क्राझारनि साइनि सिङाव थानाय जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय जायो स्टेडियामनिफ्राय फैबाय थानाय 9 अक्ट'बरनिफ्राय जिहेथु जोंहा ISPL 2022 बेनि गेमा जागोन डिमाकुसि मिनि स्टेडियामाव बिनि थाखाय नैबे मावफुं आफादनि एबा रिसेपसन कमिटिनि माने मावखुलिखौ लानाय जादों गिबि खेबनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा जोंनि सा सानजा भारताव थानाय 6थि फारियानि एबा 6 सिडिउलनि काउन्सिलफोरखौ लानानै मोनसे गेलेनाय जोलुर बेनि कम्पिटिसनखौ जोङो होनो थाखाय थिरांथा खालामदों 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम आरो बे गेलेनाया जोंहा मोनब्रै जिल्लायाव जागोन अदालगुरियाव डिमाकुसि मिनि स्टेडियाम बाक्सायाव मुसलपुर चिराङाव बिजनी आरो क'क्राझारनि जि गेलेमु आफादनि गेलेग्रा फोथार दङ बेहाय आरो बेनिफ्राय बे गेमनि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल गेमा क'क्राझाराव थानाय जि बे साइनि गेलेग्रा फोथाराव जागोन दा आरो बेहाय जोंहा सा सानजा भारतनि गासै मोनजि सिक्सोदेल काउन्सिल दङ बे सिक्सोदेल काउन्सिलनि गासैबो गेलेग्रा हान्जाखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बे सिक्सोदेल काउन्सिलफोरनि बिसायख'जानाय जायफोर EM MCLA बा EM दङ चिफ दङ बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो बिथांमोना फैनो थाखाय थियारि जानानै दङ आरो जोङो जोबथा बादायलायनायनि गाहाय आलासिखौ जोङो भारत सरकारनि गेलेमु बिफाननि मन्त्रि मानगोनां अनुराग ठाकुर बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों जोङो मिजिंथिदों बिथाङा जोबथा बादायलायनायाव नुजाथिफैगोन आरो जोंनि नैबे 9 अक्ट'बराव जानो गोनां जि गेलेनाय बादायलायनायनि बेखेवजेननाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो मिज'रामनि चिफ मिनिस्टारखौ जों लिंनाय जादों दासिम फाइनाल जायाखैब्लाबो जों आसा खालामदों मिज'रामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन
आं रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा गासै रायजो राजाखौ जोंनि 6 सिडिउल काउन्सिलफोरनि थाखाय बेनो जोंनि नेशनेल गेम बायदि मानो होनना बुङोब्ला जोङो नेशनेल गेमाव बाहागो लानोब्ला जोङो गावबा गावनि स्टेटनि गेजेरजों थांनो गोनां जायो दा बेयाव गोबां गेलेगिरिफ्रा रोंगौसा गेलेगिरिफ्रा माने थालांनो गोनां जायो दा बेखायनो नैबे 6 सिडिउल काउन्सिलनि जि गेम जानो थांगासिनो बेनो जोंनि थाखाय नेशनेल गेम बायदि आरो जोङो बुंदों नैबे फुटबलनि गेजेरजों जों जागायनाय जि काउन्सिलनि गेलेनाय बादायलायनाय बियो जोङो मोजाङै मोजां जाफुंनो हायोब्ला फैबाय थानाय समाव जोङो गासै इभेन्टनि माने जेनेका नेशनेल गेम जायो जोंबो 6 सिडिउल गेम बेबायदि मोनसे गासैबो इभेन्टखौ लानानै बादायलायनाय होनायनि मोनसे हाबाफारि जोङो निस्सय लागोन दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोना जाहाथे नैबे गेमखौ मोजाङै सहजुग खालामो आरो गुबुन गुबुन काउन्सिलनिफ्राय जिहेतु गेलेगिरि फैगोन आलासि बिथांमोन फैगोन दा जाहाथे बिथांमोनखौ मोजाङै बेबहार खालामना हरो आं बेखौनो खावलायो